साननैसो गोबाव गेपनि उनाव अनजालि दैमारि बिथाङा रायजोनि सिगाङाव आरो मोननैसो अभियोग लानानै फैदों बिटिआर गोरोबथाखौ लानानै बिथाङा बुंदों जे बिटिआर एकर्डआव जि कमिसन दाखांनायनि उनाव गामि सोसननाय आरो दानख'नायनि बाथ्रा बेयाव दानख'नाया थानाङामोन होननानै बुंदों बे बाथ्राखौ बिथाङाबो बुजिनाया मोजां जे बिटिसि गोरोबथानि उनाव जि माखासे जायगाफोरखौ जों लाफादेरनायनि गेजेरजों बेवहाय मोनसे बर' आरो अना बर'नि दावराव जादों बे बाथ्राखौ बिथाङा मोजाङै मिथिनाया मोजां आरो दिनैनि समावहाय गामि दानख'नाय आरो दाजाबनायनि बेलाया 6 दोलनि 14 चेप्टार हिसाबै जागोन आरो बे 14 चेप्टार पेरा 14 हिसाबै जागोन आरो बे पेरा 14 नि बायदिनो बे खामानिया कमिसन दानाया जादों दा बेवहाय बिटिआर गोरोबथायाव बे बाथ्राखौ थि खालामनो नाजानाय जादों जे जिखिनि रिभिनिउ भिलेज हिसाबै बेयाव दाननायनि बाथ्राया फैयाखै बेयाव जिखिनि सुबाफोर दं बे सुबाफोरखौ बेवहाय सोसननायनि बाथ्राया बेवहाय दङ ओंखायनो बेखौ क्लियार जानाया मोजां जोङो जोंनि जि आन्दलननि जि स्पिरिटमोन बे आन्दलननि स्पिरिटआ जाबाय पलिटिकेल सेफगार्डनि बाथ्रा जायफोरा हसेनो थाथारनो गोसो गैला बेखौ जों लाखिनानैबो लाब गैया बे हिसाबै बे बाथ्राखौ थि खालामनाय जादों आरो अनजालि दैमारि बिथाङा जिखिनि बाथ्राखौ बुंदों बियो अनलि राजनितिक बेनिफिटनि थाखाय माने ओरैनो साले बेरे खुबुवा होननानै जायखौ बुङो बाथ्रा बुंनांगौनि खाथिराव बुंनाय मानसिफोरखौ जास्ट माने आबहावा मोनसे गोनो गोथो खालामनो थाखाय बुंनाय बायदि जानायनि अनगायै जेबो नङा आं बेखौ बुंनो लुबैयो आरो बिथाङा बे बाथ्राखौ बुंनायनिबो राइट्स गैया होननानै बुंनांगोन मानोना आन्दलनकारिफोरा जाबाय एनडिपि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आन्दलन खालामदों इउबिपिअ हिसाबै आन्दलन खालामदों आरो जयेन्ट एक्सन कमिटि हिसाबै आन्दलन खालामदों न' डाउट सासे बेखौ जोङो मोनसे आफादनि आफादगिरि हिसाबै जों बिथांखौ मानियो आरो दिनैनि समाव बिथाङा गोनो गोथो खालामनायनिखौ बाद होनानै बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनायनि सायाव बांसिन स्ट्रेस होनानै खामानि मावनांगौनि दरखार दङ अनलि इलेक्सननि थाखाय गोनो गोथोखौ खालामनो नागिरनानै जेबो लाब गैया जोङो फैबाय थानाय समावहाय सनितपुरसिम सोसननायनि बाथ्राया बोरै साक्सेसफुल जागोन बुमखौ जोङो स्ट्रेस होनानै बयबो जरदार खालामनानै सोसननो नांगौ बे बाथ्राखौ सानालासेनो बेयाव गामि दानख'नायनि बाथ्राखौसो लाबोबाय थानायनि बाथ्रा जेबो जुक्ति गैया जों सोसननायनि बाथ्राखौ लाबोनांगौ मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो मोनसे गामि थाबोनाय न'खरसे थाबोनायखौबो जों बोरै सोसननो हायो बेयाव बांसिन स्ट्रेस होनानै खामानि मावनांगौ होननानै आं बिथांखौ खावलायनो लुबैयो बाखिखौ गोनो गोथो खालामबाय थानांगौनि दरखार गैया आंनि बुंनांगौआ बे जे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोंहा गासै 10टा समष्टि दङ 10टा समष्टियाव थांनाय बाराव माने बिपिएफआ 10टाखौबो मोनदोंमोन 10टाखौबो मोननायनि माखासे कारनफोर दङमोन बे समावहाय किन्तु दिनैनि समावहाय बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव आरो दिनैनि जिबायदि कारापसन जाबाय लास्ट 5 इयाराव उदालगुरिबासिनि मानसिफोरा जेरैबायदि आसा खालामनानै बिपिएफनो भट होदोंमोन दिनैनि समाव बियो गासिबो उल्था बेखौ बै मानसिफोरा सोरबा लोमस्रावानो होन सोरबा बनजारानो होन सोरबा रिहन दैमारियानो होन सोरबा सरन बर'आनो होन बै मानसिफोरा हमथानानै लाखिनो हाया मानोना बिथांमोननि जिबायदि माने जाख्ल'नाय जिबायदि सुसिनाय बियो दिनैनि समावहाय बयनिबो मानसिफोरनि रोदायाव हाबबाय आरो बेखौ सोलायनायनि थाखाय खामानि मावगासिनो दं रायजो राजाफोरा बे हिसाबै जोङो दाथियै बुंनो हायो जे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दिनैनि समाव गेरेन्टेड देरहानाया जाबाय 8टा समष्टि गेरेन्टेड जाबाय आरो मोननै समष्टिया एसे बाखि दङ बेबो कमप्लिटलि जानो थांगासिनो दङ डिसेम्बरनि गेजेराव गासैखौबो मोनगोन होननानै जों आसा खालामनो हायो सुइप जागोन जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै सुइप जानो थांगासिनो दङ बियो जोङो रायजो राजाफोरनि कमान्ड हिसाबै आरो रायजो राजाफोरनि हाबनानै नायोबा बयबो मानसिफोरा मिथिगोन जे दिनैनि समाव उदालगुरि जिल्लायाव इउपिपिएल हानजाया 100आव 100% देरहानानै फैसिगोना रोखा जाबाय बेवहाय सोरबा रिहन
रिफन दैमारिनि मन्त्रित्व दङबाबो बियो हाजार हाजार थाखा फैसा गारनानै सोरखौबा प्रल'भन खालामनो नागिरदोंबाबो प्रल'भनाव रावबो मानसिफोरा भट बिथांमोननो होनाय नंला बयबो बुजिखाजोब्बाय जे बिथांमोना बिराद काराप्टेड होननानै बुंदों मिथिदों आरो गोदान मोनसे सिस्टेमखौ बयबो आवगायदों आरो बयबो मानसिफोरा बर' मानसिफोरा स्पेसियेलि बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ बयबो लुबैयो हिसाबै आरो दिनैनि समावहाय बिपिएफनि मुरब्बी हाग्रामा महिलारिया बिटिआरनि एगेन्स्टआव आरो बिटिआरखौ इमप्लिमेन्टेसन खालामा होननानै बुंनाय लोगो लोगो सारा बर' मानसिफोरा दिनै इउपिपिएलआव भट होनो थाखाय माने दलाय बलाय जगदान जादों आरो लोगोसे सामग्रिक भाबे दिनैनि समाव हम अधिकार हम उन्नयननि बाथ्राखौ लानानै फैनायजों लोगोसे आरो गोबां मानसिफोर इउपिपिएलआव केन्द्रीय लेभेलाव गोबां दैदेनगिरिफोरखौ गुबुन गुबुन हारिनि दैदेनगिरिफोरखौ सोनानै लाबोनायनि लोगो लोगो बिसास मोनसे फैबाय जे गुबुनारिफोरनियावबो बे बिसासखौ लानानै जोंहा गुबुनारि मानसिफोराबो मोनसे फोथायनाय दङ जे एबाराव इउपिपिएल सरकार फैयोबा जों मोनसे मोजां बेबस्था मोनगोन आरो बयनिबो मोजां हम अधिकार आरो हम उन्नयननि थाखाय बिथांमोना खामानि मावगोन होननानै बिथांमोनाबो फोथायनाय दङ बे हिसाबै दिनैनि समाव ग्यारान्टि जानानै दङ इउपिपिएल हान्जाया जे सरकार खालामगोन आरो उदालगुरि जिल्लानिफ्राय 10टानि गेजेराव 10टाखौबो देरहागोन होननानै जों आसा खालामनो हायो।